YouTube channel नायै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे दिनै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। दिनै जानुवारि 3 खालार बे सानखालिनो जोंनि NDFBफोरा हाथियार गथायदोंमोन। बेनिखायनो आं गोसोखांनानै बा गोसोखांथि महरै दिनै थांनाय समफोराव सारा बाथ्रा बुंनायखौ दिनै लानानै फैदों। फै बिदिबा जों गासिबो खोनासंदोनि आरो आंनि दिनै बे भिडिअखौ लाबोनानै माबा मोनसे गोरोन्थि खालामदोंबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटिउबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। आरो आंनिनो आंगो मावथि लोगो गेदेमा नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंनो मोननानै आरो बे खाबुखौ मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों। आं आंनि बिबुंथिनि सिगाङावनो दिनै नोंथांमोनखौ गोबां दुखु दाहा लानानै बे ट्रेनिंखौ फोजोबनायनि थाखाय उथ्रिनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। लोगोसेनो जायफोरा गाव गावनि बेसिक मिलिटारि ट्रेनिंखौ गोबां दुखु दाहा लानानै फोजोबबाय, उथ्रिबाय, बिथांमोनखौ नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि आफादगिरि हिसाबै दिनै नोंथांमोनखौ सोद्रोमा हिसाबै आं गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो साफा साफा बर'लेण्ड आर्मि हिसाबैबो नोंथांमोनखौ आं आफादनि जानानै बराय। दिनै ट्रेनिंखौ फोजोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गोदान जोनोम मोनफिनबाय। दिनै नोंथांमोना गुबुन अर्डिनारि मानसिफोर बायदि नंलिया, गुबुन सिभिल मानसिफोर नंलिया। दिनै नोंथांमोना गोदान जोनोम लाबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोना नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा जाबाय। दिनैनिफ्राय माहारिनि उदांस्रि दावहारु जाबाय, एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना जाबाय साफा साफा बर'लेण्ड आर्मि। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि बिबाना बांसिनबाय। गोदोआव जानो हागौ सोरबा फरायबाय थादोंमोन, सोरबा मास्टार मावदोंमोन, बा सोरबा ओरैनो दंमोन, गुबुन गुबुन खामानि मावलाबायनानै दङमोन। नाथाय दिनै नोंथांमोना दिनैनिफ्राय जाबाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा, दिनैनिफ्राय जाबाय बर'लेण्ड आर्मि। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंथांमोननि जि बिबान, जि मावनांगौ खामानि, बे दिनै बांबाय। दिनै न'खरनिल' नंलिया, साफा सानै मानसिनिल' नङा, मोनसे मोननै गामिनिल' नङा, दिनै नोंथांमोननि बिबानाव फैबाय गासै माहारिनि बिबानानो। बेनिखायनो आं फोथायदों जे नोंथांमोना दिनैनिफ्राय बे गिलु फालु बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन। नोंथांमोना नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा जानाय लोगो लोगोनो, साफा साफा बर'लेण्ड आर्मि जानाय लोगो लोगोनो बर' माहारिखौ सिबिदों बे नङा, सुबुं माहारिखौनो नोंथांमोना सिबिदों। बेनिखायनो सानै हयै बे गेलेर बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन होननानै आं मिजिंथिबाय। जों दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ इन्जिन हिसाबै जुदि हमनानै लायोब्ला जों दिनै बुंनांगोन नोंथांमोनाबो बे इन्जिननिनो मोनसे पार्ट जाबाय। दिनै पार्टफोरा थाब्लासो जेरै इन्जिना मोजां सोलियो, बेबायदिनो दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि साफा साफा सोद्रोमाफ्रा मोजाङै थायोब्लासो, मोजाङै खामानि मावोब्लासो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआबो मोजाङै थागोन, मोजाङै दावगालांनो हागोन आरो जि सानस्रि थांखिखौ लानानै दिनैसिम मावबोदों बेयाव उथ्रिखांनो हागोन एबा देरहासार जानो हागोन। बेनिखायनो आं फोथायदों नोंथांमोना गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड सोद्रोमा महरै, बर'लेण्ड आर्मि महरै गोख्रों गोरायै
आरो मोजाङै खामानि मावलांगोन आरो देरहासार खालामगोन। गेदेमा मावथि लोगोफोर, जों मिथिगौ जे बर'फोरा सानसेनि समाव गोहो गोरामोन, बोलो गोरामोन। जों जुदिও सानसेनि समाव जोंहा राजा दङमोन, रायजो दङमोन, जों उदांस्रिमोन, अब्लाबो दिनै जों गावनि हायावनो आलासि जानांबाय। जों दिनै गावनि हायावनो मोजोमसे जानानै थानांबाय। जों गावनि हायावनो दिनै सोबख' जादों, नासय जादों, गाग्लोबनानै लाजादों। दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा, नांबोदों। गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै, नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों, गोबां जुजिबोदों, हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै, हारि बायदियै थांनानै थानो। ब्रिटिशनि शासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी, बर' जुबक सन्मिलनी, ट्राइबेल संघ, प्लेन्स ट्राइबेल अफ काउन्सिल एबा पिटिसि, PPTC, UNLF, बर' साहित्य सभा, एबसु, बिएलटि, बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों। नाथाय दुखुनांथाव बे दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदियै, माहारि बायदियै माब्लाबाबो देरहायाखै। हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों। थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव, समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव, जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जेनबोदों। बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै जे माहारि बायदियैनो जों दिनै जेनदों। एज ए नेशन, we are defeated nation. जों माब्लाबाबो दिनै देरहायाखै। बेनिखायनो दिनै गासैबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनियाव आसा खालामदों, मिजिं थिदों, गासैबो बुंदों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयाब्ला आरो बर'फोरा गैलिया। बेनिखायनो दिनै नोंथांमोना नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बर'लेण्ड आर्मि हिसाबै दिनै बे मिजिंथिखौ जाफुंहोनांगोन। We must conquer. We must be invincible power. जों दिनै देरहानांगोन। रावबो फेजेननो हायै बायदि दिनै जों गोहो बोलो जानांगोन आरो दावगानांगोन आरो बर' माहारिखौ बुहुमनि बिखायाव उदां माहारि हिसाबै गायसननांगोन। गेदेमा मावथि लोगोफोर, दिनै जों नुदों बुहुमाव जे गोहो बोलो गैयाब्लानो एबा फोर्स गैयाब्लानो मोनसे हादोर दानाय एबा माहारि दानाया नंखाय, एबा मोनसे हादोर आरो माहारि गोहो बोलो गैयाबा थांना थानाया नंखाय। गोहो बोलो गैयाब्ला एबा फोर्स गैयाबा एबा आर्मि पुलिस बेबायदि जुदि फोर्स गैयाब्ला मोनसे स्टेट एबा हादोर एबा मोनसे हारि एबा नेशना माब्लाबाबो थांनानै थानो हाया। दिनै बांलादेश आर्मि गैयाब्ला, हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला, बिडिआर गैयाब्ला, हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला दिनै बांलादेश हिसाबै सानसेबो थांनानै थानो हानाय नङा। बांलादेशखौ गाबोन इन्डिया गाग्लोबनो हागौ, गाबोन बर'फ्राबो लाफैनो हागौ, बा गाबोन बार्मिसफ्राबो लाफैनो हागौ। दिनै इन्डियान आर्मि गैयाब्ला दिनै सानसे साननै थांनानै थानायखौनो साननो हानाय नङा। आमेरिका बायदि गोहोगोरा बोलोगोरा हादोराबो सानसे साननै जुदि आमेरिकान आर्मिफोर गैयाबा, सोल्डियार गैयाब्ला, आमेरिका cannot exist even for a day. बेनिखायनो जों दिनै नुदों जे बुहुमाव जेसेबां माहारि दादों, हादोर दादों, बिनि सिङाव नुदों गोहो बोलो, फोर्स।
एबा फौजि एबा आर्मि बेनिखायनो दिनै जोंबो बर' माहारिखौ दाफिननो सानोब्ला बर' माहारिनि थाखाय उदां मोनसे हादोर दानो सानोब्ला जोंनोबो नांगोन दिनै गोहो बोलो जोंनोबो नांगोन दिनै आर्मि बेनिखायनो जों दिनै आर्मि बर' माहारिखौ बे बुहुमनि दख्लबसे हायाव उदाङै दाफिननो जों दिनै समायखिरा लादों जों दिनै बिबानाव लादों बेनिखायनो आं दिनै फोथायदों जे जि गोहो बोलो नांगौ बे गोहो बोलोखौ दिनै बे समायखिरा लानायनि उनाव नोंथांमोना फुरा खालामो नोंथांमोना बर' माहारिनि जि सिमां उदाङै दख्लबसे हायाव थांनानै थानायनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोगोन सम सम गासैबो माहारिनि जिउआव मोननै सोंलु सिखारो बेबायदि गिलु फालु सोंलुआ जेरैहाय मानसिनि जिउआव फैयो मोनसे नखरनि जिउआव फैयो मोनसे समाजनि जिउआव फैयो बेबायदिनो माहारिनि जिउआवबो फैयो जे खर' गंग्लायनानै थांनानै थानो ना नांनानै उदाङै देद्दा दिद्दायै थांनानै थानो दिनै इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि जिउआवबो बेबायदि मोनसे सोंलुआ फैदोंमोन जों अराय इंलेन्डनि सिङाव थांनानै थागोन ना जों नांनानै उदां खालामनानै बुहुमनि बिखायाव उदां बायदियै थाङो सोबख' जानाय नासय जानाय गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थांखि लानानै नांबाय जर्ज वाशिंटननि दैदेननायाव नांनानै देरहानानै उदां हादर दाबाय उदां मोनसे समाज दाबाय उदां मोनसे माहारि एबा नेशन दाबाय बेनि उनाव जों दिनै नुदों आमेरिकाया ओरैबायदि दावगाबोबाय जे आमेरिकायानो दिनै बुहुमनि बयनिख्रुइ साबसिन हादर बयनिख्रुइ गोहो गोरा बोलो गोरा हादर बेनिखायनो दिनै जोंनि बर' माहारिनि जिउआवबो बे मोननै सोंलुआ सिखारदों जों अराय सम हारसाफोरनि सिङाव थानो ना मारवारिफोरनि सिङाव थानो ना बांगालफोरनि सिङाव थानो दिनै बे सोंलुआ जोंनि जिउआव फैदों माहारिनि जिउआव दिनै फैदों जों अराय गंग्लायगोन ना जों दिनै नांनानै दावहा नांनानै बर' माहारिखौ उदां खालामगोन जों दिनै मा खालामगोन जों दिनै फिनदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दानायानो बिनि फिन जे जों अराय सम गुबुननि सिङाव गंग्लायनानै थाया गुबुननि आथिं सिङाव थाया जों नांगोन आरो बे फिनानो दिनै नोंथांमोना दिनै फिन होदों जे जों अराय सम हारि हिसाबै गंग्लायनानै गुबुननि आथिं सिङाव थांनानै थाया जों नांगोन बेनिखायनो दिनै नोंथांमोना गावनि बिमा बिफा गावनि आंगो लोगो गावनि हा हु गासैखौबो नागारनानै दिनै बेयाव दुखु दाहा लानानै ट्रेनिं लाफैदों दिनै नोंथांमोना बर' माहारिखौ उदां खालामनो जि सानखांथि सानस्रि लानानै दिनै बेयाव फैबाय बेखौ जों नायनो बाख्नायदों आरो बाख्नायजाथाव नोंथांमोना जि सानस्रि आरो थांखिखौ लानानै दिनै फिन होदों जे जों नांगोन आरो उदां खालामगोन फोथायदों जों बे थांखिखौनो लानानै नोंथांमोना नोंथांमोननि देहायाव जिउ थैथासान्दै अराय दावगालाङो गेदेमा मावथि लोगो नोंथांमोन दिनै सिमां नङाब्ला जों माब्लाबाबो खामानिखौ जागायजेननो हाया नोंथांमोना जि सिमां लानानै फैदों माहारिखौ उदांस्रि खालामनायनि माहारिखौ सिबिनायनि बेखौ जों दिनै अराय बाख्नायदों बे थांखि आरो सानस्रिनि थाखाय जों नोंथांमोनखौ साबायखर होदों दिनै जों नुदों जे जेरावबो सिमाङानो सिगां सिमां मिन्स साननाय हनाय सानस्रियानो दिनै सिगां दिनै जों अखाफोराव थांनायनि खोथाखौ सानोब्ला
बे साननाय हनाय मोनसे सिमांफोर बायदि मानसिफ्रा सिमां नुदोंमोन जे अखाफोराव थांगोन नायथारगोन मा दं बे सिमांजोंनो रासियाननि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर आमेरिकाननि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर बिसोरो दिनै जागायजेनबाय बे सानस्रि सिमांजोंनो जागाय गोबां दुखु दाहानि गेजेरजों गोबां थाखा फैसा रां रुफा खरस खालामनायनि उनाव थैजौ गारनायनि उनाव अखाफोराव थांनो हाबाय थांबाय नायहैबाय बेबायदिनो दिनै जिखुनु खामानि मावनायाव साननाय हनायासो सिगां सानस्रियासो सिगां दिनै जोंहा सिमां मोनसे थानांगौ दिनै जों गोजोनदों जे नोंथांमोना सिमां नुनानै फैदों माहारिखौ उदां खालामनायनि बुहुमनि बिखायाव बर' माहारिखौ देदगा दुदगायै गोगोम मोनसे हारि हिसाबै गायसननायनि सिमां लानानै फैदों बेखौ जों दिनै बाख्नायदों आरो जों बे सिमांखौ नुनानै जों गोजोनदों दिनै नोंथांमोना जि थांखि लानानै फैदों एबा जिउआव जि मिशन लानानै फैदों बर' माहारिखौ उदां खालामनो बे मिशनखौ जों फोथायो नोंथांमोना फुलफिल खालामदों एबा जिउआव देहायाव जिउ थासान्दि मावलांदों दिनै नोंथांमोननि जि ट्रेनिं बे ट्रेनिंआ जोब्बाय नोंथांमोननि दुखु दाहा दान मोननै ट्रेनिं लानानै दिनै नोंथांमोना फोजोबबाय मीन्स बे जोब्बाय बे नङा दिनैनिफ्रायसो एज ए नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा महरै सासे बर'लेण्ड आर्मि हिसाबै नोंथांमोननि खामानिया जागायजेनसिगोन गेलेर बिबान रुजुनानै दिनैनिफ्रायसो नोंथांमोना दावगानांसिगोन बेनिखायनो नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै बेखौ मावफुंलांनांगोन दिनै ट्रेनिं लानाय मीन्स नोंनि जिउआव नोंथांमोननि जिउआव माबा मोनसे थांखि दं मास्टार मावनोब्लाबो फोरोंगिरि जानोबाबोथ' ट्रेनिं लानांगौ ट्रेनिं लानाय मीन्स बियो थांनानै गथ'फोरखौ फोरोंगोन माबा मोनसे मावगोन ट्रेनिं लानाय मीन्स दिनै जों नुदों बे लांदां गानानो जा थियेटारानो जा दैज्लां मोनसे बिसोरो मा खालामो जे रिहार्सेल खालामबाय थायो गावनि न'आवनो दामै दामै रिहार्सेल खालामनानै जोबनानै मेसेङा फैबाथाय दाब दाब जायगायाव थांनानै टिकेट लानानै फैसा लानानै बिथांमोना दिन्थिबाय दिनै नोंथांमोननि जि ट्रेनिंआबो बियो रिहार्सेल बायदि रिहार्सेलखौ मानो खालामो जेन जों पारफेक्टहै दिन्थिनो हायो बा पारफेक्टहै खामानि मावलांनो हायो बिनि थाखायनो रिहार्सेल खालामो दिनै जों नुदों जे जायफ्रा थियेटार बा लांदां गाल बा मुसुखा थियेटारफोर दिन्थियो 6 मास गाहाम रिहार्सेल खालामै जेब्ला स्टेजाव दिन्थियो दे पारफर्म पारफेक्टलि ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि एक्टिं खालामगोन बेयाव रावबो हमनो हाया बेनिखायनो दिनै नोंथांमोनाबो जि रिहार्सेल खालामबाय बे रिहार्सेल खालामनाय बायदियै दिनै स्टेजाव थांनांसिगोन आरो दिन्थिहैनांसिगोन दिनै नोंथांमोनाबो दिन्थिहैनांसिगोन बर'लेण्ड आर्मि हिसाबै ट्रेनिं लानाय बा रिहार्सेल खालामनाय हिसाबै दिनैनिफ्राय नोंथांमोना सम खाबु लानानै फिल्डआव थांनांसिगोन आरो बेबायदियैनो पारफेक्टलि नोंथांमोना जि सिमां लानानै जि मिशन लानानै फैदों बेखौ फिल्डआव मावफुंहैनांसिगोन आरो आं दिनै फोथायदों जे नोंथांमोना गोख्रों गोरा गोसोजों देहाजों नोंथांमोननि जि ट्रेनिं जि रिहार्सेल बेखौ फिल्डआव थांनानै रोखा रोखायै मावफुंनो हागोन गेदेमा मावथि लोगो नोंथांमोन जे जों मिथियो उदांस्रिखौ एरैनो मोना उदांस्रियानो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन बेसेन गोनां मुवा एबा जिराद बुहुमाव गासैबो मुवा जिराद
गासैहाबो बेसेन मुल्य दं, प्राइस दं एबा दाम दं। गस्ला गांसे, टफि गांसे, जन्था मोनसे, केमेरा मोनसे, बे मोनसे गासैहाबो दाम दं। बिनि गेजेराव बयनिसायबो दामि जिनिसानो जाहैबाय जे फ्रीडम, उदांस्रि। दिनै बेखौ थैजिउजोंसो बायख'नो गोनां जादों। जों बुहुमनि उदांस्रिनि दावहा, बुहुमनि दाब दाब हादोर जायगायाव नांनाय उदांस्रिनि दावहा एबा उदांस्रि जानाय हादोरफोरनि जारिमिनखौ जेब्ला बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे गोबां दुखु दाहा लानायनि अनगायैबो थैजिउ होनानैसो बे उदांस्रि एबा स्वाधीनता एबा इन्डिपेन्डेन्सखौ बायख'नो गोनां जादों। बेनिखायनो जोंबो दिनै उदांस्रि नागिरदोंब्ला दुखु दाहा लानाय, रां रुफा खरस खालामनायनि अनगायैबो जों दिनै थैजिउजों बायख'नो गोनां जादों। नङाब्ला बर'फ्रा माब्लाबाबो उदांस्रिखौ मोननाय नङा। थार मोनथाय बेफोरखौ माब्लाबाबो गुबुना ओरैनो रावनोबो होआखै, होफेराखै। जों बुहुमनि जारिमिनाव दिनै नुदों। बेनिखायनो फ्रिडमखौ जिहेतु गुबुना ओरैनो रावनोबो होआखै, मोनसे जास्टिस एबा न्याय बिसारखौ माब्लाबाबो होआखै। बिनि थाखाय मानो जों बेखौ नांनांगोन, जुजिनांगोन आरो लानांगोन। बेनिखायनो जोंनि जि उदांस्रि, बे उदांस्रिखौबो गुबुना दिनै जोंनो होनाय नङा। जों जोंनि ग्रन्थिफोरखौ बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे जों गुबुनाबो उदांस्रिखौ माब्लाबाबो ओरैनो मोनाखै। उदांस्रिखौ जों नुदों। बे उदांस्रिखौ अराय हारि सिबिसुला माहारिनि दावहारुफोरासो दावहा नांनानै लानानै फैदों। बेनिखायनो दिनै जोंबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि साफ्रोमबो सोद्रोमाया बर' माहारि अनसुला हिसाबै, पेट्रियट हिसाबै दावहा नांनानै लानानै फैनांगोन। बेनिखायनो आं दिनै फोथायो जे नोंथांमोना बे दावहानि थाखाय जि ट्रेनिं मोनबाय, जि रिहार्सेल खालामबाय, बेखौ फिल्डआव थांनानै जाफुंहोनो नाजागोन। माहारिनि उदांस्रिनि थाखाय सासे दावहारु बायदियै देहायाव जेब्लासिम थैजिउ थागोन अब्लासिम नांलांगोन होननानै आं दिनै मिजिंथिदों। दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ 20 बोसोर थांनानै थाबोबाय। जोंनि जि गिनो रोङै, फासयनो रोङै नांनाय, बिनि थाखायनो जों दिनै थांनानै थाबोदों। जोंनि जि मुंख्लंफोरनि बावनायनि थाखायनो दिनैसिम नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ थांनानै दङ। दिनै जायफ्रा थैलांबाय, गावनि थैजिउ बावलांबाय, बिसोरनि जि आत्मा, बिसोरनि जि स्पिरिट, बेफोरो जोंजों दिनै लोगोआव दङ। बेनि थाखायनो जों दिनै 20 बोसोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो, आंखालनि गेजेरजोंब्लाबो जों दिनैसिम थांनानै दं। आरो बिथांमोननि जिउ आत्माया जेब्लासिम जोंजों थागोन अब्लासिम जों दिनै थांनानै थागोन आरो जों देरहागोन। गेदेमा मावथि लोगोफोर, दिनै नोंथांमोना साफा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा बायदियै समायखिरा लाबाय, भट टेकिं लाबाय। बर'लेण्ड आर्मि बायदियै नोंथांमोना समायखिरा लाबाय एबा भट टेकिं लाबाय। फोथायदों बे भट टेकिं लानाय बायदियैनो बेयाव जिबायदियै बुंनानै फोथायनानै नोंथांमोना फैदों, ट्रेनिं लादों आरो दिनै भट टेकिं लादों, बेबायदियैनो आं फोथायदों नोंथांमोना मावलांगोन। जोंनि गोबां कमरेडफोरा, जोंनि गोबां मावथि लोगोफोरा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थैजिउ होलांबाय। जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै, जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थैजिउ बावलांबाय। दिनै गावसोरनि जि फोथायनाय, बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय।
बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि टेकिं लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बर'लेण्ड आर्मि हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थैथासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन। नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफानो नांगोन। फासयब्ला जानाय नङा, आखाइ दैखांब्ला जानाय नङा, आफादनिफ्राय खारलाबा जानाय नङा। जुदि नोंथांमोना गावखौनो साफा साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा एबा बर'लेण्ड आर्मि होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि टेकिं लानाय बेखौ गोथैसालिसिम लांफानांगोन। दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो, मुसा नुयोब्ला फासयो। जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय, मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय। आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा। तामहिनबा दुखु दाहा मोनब्ला फासयनाय नङा। मोजां गाज्रि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आं फोथायदों नोंथांमोना जिबायदि समायखिरा लादों बेबायदि दावगालांगोन आरो माहारिखौ सिबिलांगोन। नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड जिउ लावथों, बर'आ देरहाथों। गोजोन्थों।